सासे बर' सेंग्रा गोमानानै दङ बिथांखौ दासिमबो मोननाय जायाखै। बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनिफ्राय आं गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर जासिबाय। सोर बर' सेंग्रा गोमाना दं, माब्लानिफ्राय गोमानानै दङ, आं बेनि बागै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। माजबात कलेजनि भाइस प्रेसिडेन्ट फुंखा खुंगुर नार्जारी मुंनि सासे बर' देरफुनाय दाद जांगिला जोहोलावा 18 जुननिफ्रायनो गोमानानै दङ। बिथांखौ दासिमबो मोननाय जायाखै। सासे नायनो मोजां बर'नि आगोमा जोहोलाव। सोरबाफोर जुदि बिथांखौ नुदोंब्ला स्क्रिनाव जा नाम्बार होनाय बे नाम्बाराव फन खालामनानै नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन। जेरावखि नुवा मानो नोंथांमोना बबेयाव सोर मा खालामखो बेनि बागै जेबो मिन्थिनाय जायाखै। 18 जुननिफ्रायनो बिथाङा दासिमबो न'आव सहैयाखै। बेनिखायनो आं बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायो, सोरबाफोर जुदि फुंखा खुंगुर नार्जारी बिथांखौ नुबाय बायदोंब्ला बहाबाफोर स्क्रिनाव होनाय जा फन नाम्बार बे फन नाम्बाराव नोंथांमोना डायल खालामनानै खिन्थाहरनो हागोन, फोरमायहरनो हागोन। बहाफोर नुदोंब्ला आं आसा खालामो गसाइनि सेराव गुरैयै आर'ज गाबो जाहाथे फुंखा खुंगुर नार्जारी बिथाङा मोजाङै मोजां न'आव गिदिंनानै फैफिनो गावनि मोजां देहाखौ लानानै खुस्थ' भाबै गिदिंनानै फैफिनो। स्क्रिनाव बिथांनि फट'खौ होनाय जादों। नोंथांमोना मोजाङै नायना ला, अब्ला सिनायगोन। नोंथांमोना जुदि बबावबाफोर लोगो मोनोब्ला नुयोब्ला कन्टेक्ट खालाम, न'नि मानसिनो फोरमायहर। आं बेखौनो बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलनि गासै रायजो राजाखौ गुरै खावलायो जाहाथे बयनिबो हेल्प मोनो। बिथांखौ नागिरनायाव सासे देरफुनाय दाद जांगिला बर' जोहोलाव माजबात कलेजनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा। गोजोन्थों। सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला साबस्क्राइब, लाइक खालाम आरो शेयार खालाम।